आंनि बिबान एंगारनायनि मेइन रिजना नैबेसो टिकेटनि नङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआ देबरगाव बियाब 10 नं देबरगाव बियाबाव लानाय जि नीति जि कौशल आं बे एक आरो क'क्राझार जिल्लायाव इउपिपिएल राजनीति दोलोआ जि नीति जि कौशल जि स्ट्रेटेजि बे 2 आरो ओभारअल जे जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जि एजेन्डा मंगल ग्रहनि जि एजेन्डा लानानै जि खामानि मावनाय आं बेखौ साबजानो हानाय जायाखै। लोगोफोर फैलायबाय मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव देबरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बुद्धदेब मुसाहारि आरोना बिथाङा दिनै इउपिपिएलनिफ्राय रिजाइन होबाय। मा जाहोननि थाखाय रिजाइन होदों, इउपिपिएलआ सिंजों सिं माबादि सेवख्ल'नानै दं बिसोर गावजों गावनो आरो क'क्राझार आरो देबरगाव बे ओनसोलनि लागै इउपिपिएलआ माबाफोर गाज्रि साननानै दं नामा, गाज्रि मावनो लागै बेफोरनि माखासे बाथ्राफोरखौ खेंफोरथि होनानै बिनि सायाव माखासे बाथ्राफोरखौ बुंदों आरोना दिनै बिथां बुद्धदेब मुसाहारि बिथाङा। थ' मा बुंमारदों दिनै, मा जानानै दंमारो इउपिपिएलनि आदर्श नीतिफोरखौ मावनो लानाय थांखिफोरखौ आं मोजां मोनाखै, बेखायनो आं दिनै इउपिपिएलनिफ्राय रिजाइन होबाय होननानै बे बाथ्राखौ बुंदों आरोना। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अब्लानो बुजिसिगोन आरोना। लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो चेनेलखौ नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ लोगोफोर। बाथ्राया सैथो। आङो गोलाव सम क'क्राझार जिल्ला इउपिपिएल राजनीति दोलोनि गायसनगिरि सासे गाहाय नेहाथारि हिसाबै बै समनिफ्राय मावबोनानै आङो क'क्राझार जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोनि लोगो आफादगिरि हिसाबैबो खामानि मावबोदों आरो बिनि अनगायैबो आङो PCDR मुङाव खेबसे आरो इउपिपिएल मुङै खेबसे राजनीतिक दोलोआ आंखौ एमब्रायै खावलायबाय थानायलाय आङो राजनीति दोलोनि जानानै हाग्रामा महिलारिजों 10 नं देबरगाव बियाबाव आङो जे बिसायख'थिनि जुजिनाय बे जुजिनायखौ आङो जुजिबोनो मोनदों। दा आङो माखासे आंनि बेक्तिगत एंगार हायै खारनाव आङो राजनीतिक बे रानिं मोनसे राजनीतिक दोलोनिफ्राय आं गावखौ एरायनानै थानो गोनां जादों। दा बेनिखायनो आङो दिनैहाय फर्मेलि आङो आंनि मा होनो बेखौ बिबान एंगारनाय रिजाइनेसन लेटारखौ आङो मिरु इउपिपिएल दोलोनि अफिसाव होनानै फैदों आरो आङो नोंथांमोनजोंबो बेखौ शेयार खालामनाय जादों। बिसायख'थिनि जितु बिजाथि लाइयाव नोंथाङा मुं फैनि दारै बे फुंखौ लानाय जादों नामा? मोजां कुइसन। दा समायाथ' दा नोङो बिसायख'थिनिनो मोनसे समाय। दा टिकेट मोनैनि हयथ' निस्सय रिजिगनेसन होबाय खोमा होननाय साननायफ्रा मानसिफोरनि गेजेराव निस्सय जागोन। खिन्थु नाथाय आं बे बाथ्राखौ बेखौ बुंगोन, आं टिकेटबो बियाखै, आं एप्लिकेसनबो होआखै आरो आङो थांनाय बारावबो आङो खननै गेलेबाय, खननैबो आं एप्लिकेसन होखायाखैबा आरो देग्लायबो होखायाखै आं। दा जायखिजादोला आंनि बिबान एंगारनायनि मेइन रिजना नैबेसो टिकेटनि नङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआ देबरगाव बियाब 10 नं देबरगाव बियाबाव लानाय जि नीति जि कौशल आं बे एक आरो क'क्राझार जिल्लायाव इउपिपिएल राजनीति दोलोआ जि नीति जि कौशल जि स्ट्रेटेजि बे 2 आरो ओभारअल जे जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जि एजेन्डा मंगल ग्रहनि जि एजेन्डा लानानै जि खामानि मावनाय आं बेखौ साबजानो हानाय जायाखै। दा आं सानो जोंनि क'क्राझार ओनसोलनि मानसिफ्रा इसिबां मंगल ग्रहआव थांनो हानाय दिनैसिम मंगल ग्रहनि एजेन्डायाव खारफानो हानाय मोनसे माबा जायाखै। सादा सिदायैनो जोंनि क'क्राझारबासिया सोलियो। दा जोंनि बे प्रमद बर' सारनि बे मंगल ग्रहनि एजेन्डायाव निस्सय जोंनि क'क्राझारबासिनि खामानि मावनाया हयथ'बा साबजानाय जानाय नङा, नहयबा जोंनि रायजो राजाफ्रा बिथांजों खारफानो हानाय नङा। दा बेफोर गासै नीतिखौ आङो माबानो हायैनि थाखाय हेफाजाब बा सहजग
होनो हायैनि थाखाय आं बिबाननिफ्राय एंगारनाय जादों। आं बे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायथिदों। बेजों लोगोसे मोनसे बाथ्राया बेबोदि बे फार्स्ट रिजन सेकेन्ड रिजना बेबो थांनाय 2024 मायथाइनि नभेम्बर दानाव रिसाफलनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला UPPL राजखान्थि दोलोनि जि बिबान बे बिबाननिफ्रायबो आंखौ दोनथ'नाय जादों। दोनथ'नायाव आंहा उसुबिदा गैया, खारन आं नैबे मोनसे जिनिसखौ लुबैदोंमोन, मालायखौ जेरैहाय मालायजों रायलायदों जे बे क'क्राझार जिल्लाखौ UPPL हिसाबै दानाया गायसननाया आं बै समाव, आरो खेबनै आङो राजनितिक दोलोनि जानानै आंनि नांगौनि थाखाय नङा, राजनितिक दोलोआ आंखौ नांगौनि खारनाव आङो हाग्रामाजों गिथाव बाथाव मोनसे परिबेसावबो आं गेलेबोदों देबरगाव बिजाबाव। नाथाय दिनै आंखौ बिदाय होनायनि बेलायाव मिनिमाम मोनसे सिम्पेथि, मिनिमाम मोनसे फ्रेन्डशिप आंनो होयैनि थाखायबो आङो मोनसे गेदेर मोनसे लाजिनांनाय बा दुखु मोननाय मोनदों। आं ओंखायनो बुंदों, मंगल ग्रहनि एजेन्डा लानानै खामानि मावनाय प्रमद बर' सारा बैबादि लेभेलाव सेकेन्ड टाइम होनो हाया। दा बेबादियाव आंबो खारफानो हाखानाय नङा। आरो आं नुयो दिनैहाय आं सिनायो क'क्राझारनि रायजो राजाफ्रा मंगल ग्रहनि एजेन्डासिम खामानि मावनो हानाय जाथ'वाखै होननानै आं सानो। थारैनो नोंथाङा दोलोनि नियम निति आदर्शखौ मोजां मोनो? निस्सय। आङो दहाय एसे सिगाङाव बुंदों, क'क्राझार जिल्ला हिसाबै UPPL दोलो राजनिति हान्जाया जि निति बाहायदों, देबरगाव 10 नं देबरगाव बियाब हिसाबै UPPL राजनिति दोलोआ जे नितिया जि स्ट्रेटेजि बाहायदों अभारअल, ओमफ्राय प्रमद बर' सारनि मंगल ग्रहनि जि एजेन्डा, जि निति, जि आदर्श, बेयाव आं गोरोबनो हाया। माबायदि निति बाहायदों नोंथाङा? माबायदि नितिखौ आं बेखौ फैबाय थानाय समाव बुंलांगोन, खिन्थु दिनै आं बेखौनो बुंनानै दोनबाय, बे नितिजों आं खारफानो हाया। आं गोबाव समनिफ्राय गेलेबोदों हिसाबै आं दिनै बे बाथ्राखौबो फाइनाल डिसिसन होनो हाया। रायजो राजाफ्रा जुदि बुङो, रायजो राजाफोरजों रायलायनांगौ मोनसे थाबावबाय, मा बुङो रायजो राजाजों आङो नैबे कयेक दिननि गेजेराव गिदिंनानै रायलायगोन। बे रायलायखांनायनि उनाव आं डिसिसनखौ होगोन आरो।